नोङो दिनै गेलेनानै बे बान्थाखौ मोननो हाबाय नों गोसोआव माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो उनाव नोङो माबायदि जानो नाजाबावगोन आं उनाव माबा हलिचरन कारिजमोन बायदि जानो नाजागोन आरो नोङो नाजाबावगोन ना नाजाबावा नाजाबावगोन माबायदि नाजाबावगोन माने जोबोद गेलेनो नाजा नोङो सानफ्रोमबो प्रेक्टिस खालामो ना ओं आरो उनाव माबायदि खालामगोन आरो उनाव बिनिसाय मोजांसिन खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिडिया पार्सनसिम नोंसिनिसिम जि जोङो बेलासिनि गोजोननाय बावहरदों आरो जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादहा जि आन्डार 13खौ लानानै जि फुटबल जि सोलिबाय थादों बेहाय दिनै सनितपुर जिल्लानि जि मिलन गोजौ हाइ स्कुलाव बेयाव दिनै फाइनाल जाबाय आरो बे दिनै मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मेसेज बेखौनो होगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि जि उन्दै उन्दै जि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो गेलेनायजों लोगोसे जोङो बिसोरनि फरायनाया जाहाथे मोजां जायो आरो बिसोरनि जि हेल्थआ जि मोजां जायो आरो फरायनायाव जि गोसो होयो आरो गेलेनायाव गोसो होयो जों बेखौनो मिजिंथिगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जानो गोनां जे सेप्तेम्बराव जे अल आसाम नाङैनो आरो बिटिआरनि गासैबो जि टिम आरो अल आसामनि टिम बेहाय डिस्ट्रिक्टफोरा बाहागो लागोन आरो बे बाहागोआव मोनब्रै जनाव जोङो बाहागो राननानै होदों दा बेयाव मोनसेया जाहैबाय नैबे दिनैनि जि जानाय बेहायनो सनितपुर जिल्लायाव मोनसे जन जागोन दा बेहाय टिमा जागोन धेमाजि लखिमपुर आरो बिश्वनाथ आरो सनितपुर आरो उदालगुरि बे टिमा बेयाव जागोन आरो जन मोनसेया जाबाय बाक्सा जिल्लायाव जागोन क'क्राझार चिरां बरपेटा नलबारि कामरुप आरो साउथ कामरुपआव जागोन गवालपारा साउथ कामरुप गुवाहाटि मेट्र' गुवाहाटि आरो मोनसेया जागोन गलाघाट जिल्लायाव जागोन बेहाय नगाव मरिगाव हजाइ कार्बि आंलं आरो गलाघाट आरो लोगोसे शिबसागर बे मोनब्रै जनाव जोङो आन्डार 13 जि फुटबल बादायलायनायखौ जोङो सेप्तेम्बर दानाव होगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोङो मोनसे सानदों जि आन्डार 13 नि जिफोर गेलेगिरि बिथांमोन दङ बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों जोङो जि सावरायबाय थादों जों एकाडेमिक लेभेलाव जोङो बेखौ लांनो सानदों आरो जायफोर मोजां गेलेगिरि बिथांमोना फरायनायजों लोगोसे गावनि गेलेनाय आरो फरायनाय बे मोननैखौ लांफायोबा जोंनि जि गेलेगिरि बिथांमोना इयुनाव गोजौ फारसे दावगानो हागोन आं बेखौ मिजिंथियो ओरैनो नोंथांमोना मिरुनिफ्राय बेयाव फैनानै नुफैबाय जे सनितपुर जिल्लानि गेलेगिरिफोरा दायो मा थासारियाव दङ होनना नोंथाङा बुंनो सानो आङो दिनै जि खेलखौ फाइनाल गेमखौ नुबाय बेयो जोबोद मोजाङै जादों आरो लोगोसे नैबे फैबाय थानाय जि सेप्तेम्बर दानाव जागोन बेहाय बिथांमोना मास मोनसे जे कचिं केम्प मोनबावगोन बे ट्रेनिङाव जि पार्टिसिपेटखौ मोजां खालामनांगोन कचिं होबावनांगोन बिसोरखौ जायगाया 15-20 डेजसो बिसोरखौ कचिं आरो ट्रेनिं होनांगोन होमबाना सेन्ट्रेल लेभेलाव बिसोरो सनितपुर डिस्ट्रिक्टआ पार्टिसिपेट खालामनायाव मजबुत जागोन आरो गेलेनायाव बिथांमोना राफोद गेलेनानै दिन्थिनो हागोन আমাৰ আপচু শোণিতপুৰ জিলা কমিটিয়ে যিখন প্ৰতিযোগিতা পাতিছে আজি চূড়ান্তৰ খেলখন অতি সুন্দৰভাৱে উদ্যোক্তাসকলে আয়োজন কৰিছে পোনপ্ৰথমে মই উদ্যোক্তাসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ বিশেষকৈ উঠি অহা প্ৰজন্মক তেওঁলোকে যিখন প্লেটফৰ্ম দিছে প্ৰতিভাসমূহ বিভিন্ন ঠাইৰ পৰা আমাৰ গাঁৱে ভূঞে সিঁচৰিত হৈ থকা প্ৰতিভাবিলাক তেওঁলোকে একগোট কৰি আনি এখন উপযুক্ত মঞ্চ দিছে গতিকে তেওঁলোকক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এনেধৰণৰ পদক্ষেপে প্ৰতিভাসমূহ বিকাশ হোৱাত আৰু সমাজৰ আগত আগবাঢ়ি অহাত সহায় কৰিব মই আশা কৰিছোঁ তেওঁলোকে এনেধৰণৰ পদক্ষেপ ভৱিষ্যতেও ল'ব আৰু এই প্ৰতিযোগিতাখন আগন্তুক দিনত চলি থাকক আৰু নতুন নতুন প্ৰতিভাবোৰ আগুৱাই আহক তাৰ মই কামনা কৰিলোঁ